थांनोसै दा बेवहाय नोंनि आन्दाराव साबेसेसो केदार दं? मोनसे सेक्सन दङ सार। मोजां, दसेनि उनाव बिसोरखौ लेंहरलाय गासैखौबो। जागोन सार। इजि मावथि लोगोफोर, दायो साननैसो बोथोरा एसेबां थिग नङा, बिनिखायनो जोङो एसे एलार्टआव थानो नाजा। मानोना थांखिया जोंनि हादोर सोरजिनायनि, बिनिखायनो जों जेसेबां जेंना फैब्लाबो सोरखिलांनो नाजानांगोन। हागोन दा मावथि लोगोफोर? हागोन। बिदिब्ला रुंसाय, आं थांबाय थानोसै। हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सहर थाबोबा बै हाजोआव आंनि लोगोफोरनि गोजा थैसार हायाखिसै लोगोखौ लाबोफानो हायाखिसै लोगोखौ लाबोफानो थाबोबा हाजोआव आंनि लोगोफोरनि गोथै सहर थैनोसै समाव आंनि लोगोआ बुंदोंमोन खार
खारदो नोङो थैजों सिग्लाबनाय आंनि लोगोआ बुंदोंमोन न'आव खिन्थाहैदो थैनोसै समाव आंनि लोगोआ बुंदोंमोन खारदो हायाखिसा न'आव लाबोफानो हायाखिसा न'आव लाबोफानो गुलि जानानै थैनोसै समाव बुंदोंमोन आइखौ जोथोन लाहै हज्रियै हज्रियै आंनिया थोबसे दै बिदोंमोन थैनोसै समाव हज्रियै हज्रियै आंनिया थोबसे दै बिदोंमोन लोगोआ थैलांमारबाय मोनलोङाखसै लोगोआ मुंख्लं जाबाय आंनि लोगोफोरनि गोथै सहर बै हाजोआ आंनि लोगोफोरनि गोजा फैसा हायाखिसै लोगोखौ लाबोफानो हायाखिसै लोगोखौ लाबोफानो थाबोबाय
मावथिनि लोगोफोर थैनायल' जोंनि थांखि नङा जों उदांस्रिनि थाखाय नांफिननांगोन जुजिबावनांगोन फै